Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ. So guys दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना. So दिनै भिडिअ मानि सायाव जागोन बुंला माने आङो कन्ट्रलाव माने माइरं लायनो नागिरदों आरोना. बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै आखायाव लाबाय. So नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना. तो जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै. लेट्स गो. So guys दा आङो बाइकखौ नैबे गेटनि बाहेरायाव दोनदों आरोना. एसे बस्ता लाबाय आरो बे जाबाय केरासिन कार्ड आरोना. कार्डखौ आं इयाव आलायनोसै. So guys नायलांबाय थादो. So guys दा थांगासिनो दं नै. माने कन्ट्रलाव माइरं फैदों आरोना. दानि फन खालामहरदोंमोन कन्ट्रल मालिकआ आङो लानो थांनि फ्रि मोननाय माइरंखौलाय आरो लायाबा अमा दाउफोरनो होनो नामा बेबायदि आरो बोथोरा बारा साफा नङा दिनै एकदम थान्दासो आरो बार गुसु नाङो. So guys जोंनालाय आरो मा बिदिनोसै आरो गामियारि नालाय जानला मानला ब्लग आरोना नायलाबायदो अननानै. So guys जोंनि भिडिअआथ' बहाय भाइराल जानो ओरैनो थाथोंसै आरो देनां फिउचाराव जों गैयाबाबो जोंना फिसालाफ्रा नायथोंसै बिफाफोरखौ बाबायाबो बेबायदि खालामोमोन मायोमोन होननानै आरोना गाइस. बेखायनो दोनलांसै आरो मानसिनाथ' जेबो नेरसोन थाखाया नालाय भिडिअफोरखौनो मानना गालांसै नेरसोन थालांथोंसै आरो गाइसमोन बिदिनो आरो नायलांबाय था. So फाइनालि गाइस आं नै कन्ट्रलखौ मोनफैफिनबाय आरोना. दाखालि लास्ट टाइम मोनसे भिडिअ बानायना होदोंमोन आं नै बे कन्ट्रल दखान आरोना. So guys फैलायबाय आरो जाला माला फन खालामहरनांसिगोन दा न'आवसो दंहैयो खोमा न'निफ्राय लेंहरनांसिगोन आरोना. ক'ত যায় ক'ত গৈ আহিলে গৰুকেইটা ওলাই দিছিলোঁ. অঁ চাউল নিব আহিছোঁ ৰ. অঁ এইটো চুৰ হ'ল নেকি? হালপুটি আহিছিলোঁ. ঠিক আছে দে. So guys दा आङो कन्ट्रल मालिकखौ लिंहरबाय आरोना फैगासिनो दंनो. बिथाङा फैबाथाय माइरंखौ लाना थांसै आरोना. माथो खालामनो उफाय गैया गाइस नेनांगौ जायो. माने दखानथ' नङा नालाय एनि टाइम जिरायबाय थानो मानसि फैबा बख'ना हरसिगोन ओमफ्राय ओरैनो मानसि थांबाथाय थांफिनसिगोन बेबायदि न'आबो खाथियावखा नालाय बेनिखायनो आरो दा आङो फन हरदों फैगासिनो दंनो. स' बेखौ नेना लांसै आरोना नायलांबाय थादो. नै बेजाय एकदम फुख्रि दङ दैयानो राननो रोङा नाया बिराद गिदिर थागोन बेयाव. नायनानै होदो आरोना भिडिअखौ अननानै आरो शेयार खालामदो लोगोफोरनो. जोंथ' आरो मालायफोरबायदि मोजां मोजां बेबायदि कन्टेन्ट लाबोनो हाया. जोंफोराथ' माने गामियारि जाबाय जोंथ' बिदिनोसै आरो एकदम जानला मोनला ब्लग आरोना. जानला मोनलाबाबो माने अननानै नायना होदो शेयार खालामना होदो आरोना गाइसमोन. स' भिउस फैयाबाथाय जोंहाबो आगारनानै गोसोखौ बोरैबा नाङा आरोना. स' नायनानै होबानो जाबाय आरोना गाइसमोन. स' गाइस फाइनालि दा नै माइरंखौ सुखांनानै खाबाय आरोना. हारसिं मानसिखाय लानो हायासै भिडिअखौ. स' दा थांबाय थानोसै नायलांबाय थादो. स' गाइस दा आङो माइरंखौ लाना थांगासिनो दं आरोना. दिनै भिडिअ एसांदोंमोन आरोना गाइसमोन ओरैनो जास्ट नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबाय. स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना गाइसमोन. स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन.